खुलुमबाय लोगोफोर। जयन्त बसुमतारी बिथाङा एमपि जाबाय। दा बिथाङा एनडिबि फोरनि मुङाव बा एनडिबि फोरनि थाखाय पार्लियामेन्टआव बुंनो हागोन ना हाया, बेखौ गोबां मानसिफोरानो ससियेल मिडियानि गेजेराव सोंहरगासिनो दङ। दा बिथाङा बुंनो हागोन ना हाया बेखौ बिथाङासो मिथिगौ। मानो बुंनो हाया जानांगौ? जुदि बुंनो गोसोबा बुंनो हायो, बे गावबागाव गोसोसो। आरो सोरबा नारसिननानै बुंना होनना बुङोब्ला बेखौ बुंनो हानाय नङा। मानोना बिथांमोना दा एलायन्सआवसो मोनथाम पार्टिजोंसो भट गेलेनानै देरहादों। दा हाग्रामाया हारसिंनो बिसोरनि 50 ना 40 खमल' भट मोनदों, 40-50 रोजाखौल' खम भट मोनदों। दा हाग्रामाया हारसिं गेलेदोंमोन। आरो गर्जन मोसाहारिया बुंदों, जुदि कंग्रेसजों हाग्रामाजों थानाय मोनबाथाय, बिपिएफजों कंग्रेसजों थानाय मोनबाथाय आरामसे बिपिएफआ देरहागौमोन होननानै बुंदों। नाथाय गर्जना बुंनाय बायदिब्ला बिथांमोना जेबो खबर लायाखैमोन, बेबायदि होनना बुंदों। दा बाथ्राया बे नङा। दा जोंनि बे हादोराव गोबां गुलाय गुजाय जागासिनो दङ। नांगौबायदि बिजेपिआ मोनाखै, नांगौबायदि गुबुन गुबुन पार्टिया मोनाखै। दा आन्ध्र प्रदेशआव चिफ मिनिस्टारानो सोलायबाय। दा बेहा बेले बेजे जादों। आरो जेरै उडिशायाव जाय समाव बिजेपिआ मोनसेल' सिट मोनदोंमोन, बे बाराव 21नि मादाव 20 सिटखौनो मोनजोबदों एमपि मासियाव। दा बे जाना थांबाय। दानिया फैदो जोंनि सासे बर' सेंग्रा। जोंनि बे आसामावथ' खामानि गैखाया, एकदमबारे खामानियानो गैया। दाबो जोंनाव खामानि गैया नै। लोगोफोर, आंनि बे टेलिग्राम ग्रुप दं मोनसे सिङाव, बे लिंकआव थांनानै जइन जाबानो जाबाय। बेयो गोबां आपडेट मोनगोन आरो गुबुन गुबुन जाथाय मोनगोन, गुबुन गुबुन निउस मोनगोन आरो गोबां आर्निंनि सायावबो मोनगोन। बेबायदि नोंथांमोना बे टेलिग्राम लिंकआव जइन जाबानो जाबाय। बे जाबाय आंनि टेलिग्राम चेनेल, बे जइन जाबानो जाबाय। जों भिडिअ बानायनानै जानांगौ जादों। दा बेजोंनो गुबुन गुबुन मानसिफोरा गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनानै जानांगौ जायो। दा जोंनि बे आसामनि गोबां जिल्लाफोरनिफ्राय जोंनि बर'फोरखौ मा बुंनो, गोबां दङ गुबुन गुबुन जायगायाव, जेरावबो नुगोन आरो। मानोना जोंनि बे जायगायाव खामानि गैया, खामानिनि आंखाल, बेबायदि जानानै दङ। दा बेबायदिनो गवालपारानि दुधनयनि सासे बर' सेंग्राया गावनि लोगोफोरजों खामानि मावनो थांदोंमोन बेंगालुरुआव। दा बेहायनो आन्ध्र प्रदेशआव थैना थादों। दा बे बर' सेंग्राया बोरै थैखो बेखौ मिथियाखै। सोरबासो बुथारखो ना हारसिंसो थैखो? गोबां साननो गोनां बाथ्रा। जोंनि बर'फोरा बिदिनो बुथार जागासिनो दङ। बे थमास बसुमतारी जायगायाव बुथार जादों, बे जाबाय दुधनयनि। दा थमास बसुमतारीया न'खरनि रां रुफानि आंखालनि थाखाय, न'नि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बेंगालुरुआव जब नागिरनो थांदोंमोन। जब नागिरनो थांनायाव बुथार जाबायसो। दा बेफोरखौ दैदेनगिरिफोरा नोजोर लाखिनांगौ। दैदेनगिरि माने आसामनि जायबा खामानि मावग्राफोर, जोंनि बर'नि दैदेनगिरि नङा, आसामनि, फुरा आसामनि गासैबो, बर'निबो आसामनिबो गासैबो नोजोर लानांगौ। मानोना जोंनि आसामाव जेबोआनो गैया होनजायो। दा गुवाहाटियाव जिखिनि कम्पानि दं, सब गुबुन रायजोनि गोजा मालिकफोरा, बिगोमाफोरा सोरबा बिहारि, सोरबा मारवारि, सोरबा तामिल, सोरबा तेलुगु, बेबायदि गोजा। दा गुवाहाटिनि निजिनि मालिक, जायबा गुवाहाटिनिखा बा आसामनिखा मालिक, बे गोबां खम। 100आव 3% निजिनि मालिक थायो। दा बे आसामाव गुबुन रायजोनिफ्राय फैनानै कम्पानि खुलिफैयो। बेहायबो जोंनि बे आसाम मानसिखौ लानो नागिरा, गुबुननिफ्राय लाबोयो। बेबायदिखायनो जोंनि बे आसामनिया तामिलनाडु, बेंगालुरु, कर्नाटका जेराव मेराव थांनांगौ जायो। दा बेफोरखौ नोजोर लाखिनांगौ। आरो जाहैबा थमास बसुमतारी, बे गावनि 3 लोगोफोरजों थांदोंमोन। नाथाय थमास बसुमतारीया गुबुन गंसे कम्पार्टमेन्टआव गाखोदोंमोन। आरो लोगोफोरा सहैखांनायनि उनावबो थमास बसुमतारीया सहैयाखैमोन। बेनिखायनो लोगोफोरा बेखौ नेगासिनो दंमोन। नाथाय गोबाव जाबाय नेनाया, फैयाखै, सफैयाखै। बिनि उनाव पुलिसा तिनिआलि रेलवे स्टेशननिफ्राय बिनि गोथै सहखौ बोखांनो हादों। दा गोबां दुखुनांथाव बाथ्रा। बुथार जामारखो ना सोरबासो दाख्लैना गालांखो ना हारसिंसो थैखो, बेखौ दा पुलिसा मिथिनो थाखाय इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। दा बिदिनो एनडिबिनि जेंना, फारसेथिं खामानिनि जेंना, गोबां जेंना जोंनि बर'फोरनि गेजेराव। दाथ' आरो मा होनबावनो, जोंनि गेजेराव ओरैबायदि सोलिगासिनो दङ, टल गेटनि टेक्सआबो बांबाय, मुवा बेसादनि बेसेना बांबाय, फारसेथिं साख्रिनि आंखाल, खामानिनि आंखाल, खामानि गैजा रोङा, फारसेथिं बांनायानो बांनाय, बांनायानो बांनाय। दा बिदिनो जागासिनो दङ।
अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन जुदि माबा मोनसे बुंनो सानोब्ला बुंबानो जाबाय आरो एनडिबिनि थाखाय जयन्त बसुमतारिया बुंनो हागोन ना हाया बुंनोथ' हानांगौ मानो हाया जानांगौ दा एनडिबिआ जेलाव दङ बिथांमोनखौ बहननांगौ होननानै पार्लियामेन्टआव बुंहैनांगौ जयन्त बसुमतारिया जयन्तल नङा जायफोरा बर'नि सापर्ट लानानै देरहादों जेरै दिलीप शइकिया बिथाङा बुंहैनांगौ दा आरो एमएलएफोरा बुंनांगौ माबायाव एसेम्ब्लियाव एमसिएलएफोरा बुंनांगौ बिटिसि सेक्रेटारियाव बा बिटिसिनि एसेम्ब्लियाव बेबायदि बुंनांगौ आरो अब्लासो बिथांमोना गावसिनि न्यायखौ मोनगोन दा जेरै बिएलटिफोरा मोनजोबखादों गासिबो खनसेनो स्रा गजोबखादों बेबायदि जानांगौमोन बिटिआरनि गेजेरावबो दा बे जायासै दुखुनांथाव बाथ्रा बोरै बोरै जालांखो पात्ता मोनासै बुंदोंमोन रन्जन दैमारिया गगोन बुंदोंमोन बायदि बायदि बुंदोंमोन नाथाय गैया मा जाबावनो दा बेफोर सिमाङा सिमाङैनोसै गोजोनथों एसेनोसै बाय बाय